सार नोंथाङा नोंथांनि बिजाथि लाइखौ गथायखांबाय, माबायदि जाखो? दिनै दोलै नोगोरै जोंनि 14 चिरां दुवारनि रायजोफ्रा ओंखारबोदों आरो जोंखौ समर्थन खालामदों आरो जोंनि मोनसे समनि ब्लकनि प्रेसिडेन्ट बिरदाव मुसाहारि बिथां दङ, जोंना थाइखाझरा ओनसोलनि बुद्धिजिबि दिनेन नार्जारि सार दङ। जोङो ज' ज' फैनानै 14 चिरां दुवारनि जेनाखि इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि जोङो गथायफैबाय आरो दिनैनि जेनाखि बे उदां बिजाथि गथायनाय बेवहाय रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै दिनै जोंखौ समर्थन खालामदों। मानो खालामदों नोंथांमोना कुइसन खालामनो हागौ। मानो होनोबा जोङो थांनाय बोसोरफोराव रायजो राजाफोरजों गसंथाबोदों, बिथांमोननि अभाब अभिजगाव जोङो गसंथाबोदों। सोरनोबा जुदि बेमारि जानायाव मेगन नुवाखैबा जों मेगन नुहोदों, सोरबा जुदि माइ गायनो दुब्लि बारियाव दै गैयाबा जों बान्दो थेनानै होदों आरो रायजो राजा बिथांमोननो बेखौनो नांगौ। मानो होनोबा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा माइ गायनानै जायो बांसिनानो। दा बिथांमोनजों जों गसंथागोन आरो जों गसंथाबोदों आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोनहाबो जोंजों गसंथादों। नोंथाङा जिहेथु सिगां समाव UPPL दङमोन, दायो उदां बिजाथि हिसाबै गसंबाय। सिगाङाव जिखिनि गभर्नमेन्टआ थानाय समाव जिखिनि EM दंमोन नोंथांनि समस्थियाव, बिथाङा माबायदि खामानि मावदों आरो नोंथाङा मानो थाखाय उदां बिजाथि होनना रायजोनि खामानि मावनो थाखाय थांखि लादों? रायजोआ उदां लुगैदों। गिदिर गिदिर नेता जाय बिथांमोना गावखौनो राजा बायदि सानो, वाट्सएप कल हरबाबो हरफिना, मेसेज हरबाबो हरफिना, बेफोरनिफ्राय उदां लुगैदों रायजो राजा बिथांमोनहा। मानो होनोबा बिथांमोना गावनि साननायखौसो रायजो राजाफोरनि सायाव इम्पजिसन खालामनो नागिरो। दा बिथांमोनहा लुगैदों उदां बिजाथि नांगौ, जायनि सायावनाखि रावबो राजाफोरनि रावबो गिदिर गिदिर नेताफोरनि नारसिननाय थाया, उदां भाबै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो। दिनैनि दिनाव जोङो जा नुनो मोनबाय गोबां बेवहाय नोंथांखौ रायजोफोरा लोब लोब मदद होनो फैबाय, हेफाजाब होफैबाय। थ' उननि समाव भट थुनाय समाव नोंथांखौहाय मदद होनो थाखाय नों मा खावलायदों रायजो राजाफोरखौ? बेनोल' जिहेथु रायजो राजा बिथांमोनजों जों गसंथादों, थिग बेबायदिनो दिनैबो बिथांमोनहा लोब लोब फैनानै जोंजों गसंथाफैदों। दा बेबायदिनो नैबे 22 थारिखआव जेनाखि इलेकसन जानो थांगासिनो दं, भटिं जानो थांगासिनो दं, बेवहायबो रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब फैनानै जोंनि जेनाखि छबि ओंखारगोन बे छबियाव भट होगोन होननानै जोङो आं मिजिंथिदों। आरो आङो बेखौनो बिथांमोननो बुंबावदों, जोङो रायजो राजानि थाखायनो ओंखारदों, रायजो राजानि थाखायनो गसंथानानै जोङो खामानि मावलांगोन। दिनै जोङो गावनि उदैनि थाखायल' बेवहाय ओंखारबोआखै। गावनि उदैनि थाखायल' जुदि ओंखारोबा आङो दिनै 3 लाख थाखानि साख्रि गारनानै फैदों, पार मान्थ 3 लाख थाखानि आं साख्रि गारनानै फैदों। नाथाय जोंनि दैदेनगिरि रनजित बसुमतारी बिथांमोनहा गावनि फिसाजोखौसो सिनायग्रोदों, रायजो राजाखौ नङा। जोंनि खाम्फा बरगयारि बिथां 17 बोसोर सालायलांबाय, बिथांनि कार्जकलापखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मिथिखागौ। दा बिनि थाखायनो जोङो जोंनि रायजो राजा 14 चिरां दुवारनि गासैबो जाथि जनगस्थिनि रायजो राजा बिथांमोनहा उदां लुगैदों आरो उदां बिजाथिखौनो लुगैदों। खाम्फा बरगयारिया UPPL आव थानानै खामानि मावनो हागोन होननानै सानोना नोंथाङा? खाम्फा बरगयारि बिथाङा 17 बोसोरावनो जेबो मावनो हायाखैबा UPPL आव थानानै बे 5 बोसोर फैबा मालाय मा मावनो? जोंथ' ओरैनोबो गावनि न'खरनि थाखा फैसा जा एसे दङ बेखौ गारनानैबाबो 100 जननिबो बारा जोङो मेगन अपारेसन खालामनानै होबाय, 200थानिबो बारा जोङो बान्दो लामा बानायनानै होबाय। दा जोङो पावार थायोबाथ' आरो अनेक कुछ जोङो मावनो हायो। दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा रायजो राजा बिथांमोनहा जोंखौनो लुबैथारदों। दुलाराय बर' फरायसा बे हाइ प्रफाइल होननायखौनोथ' गाज्रि मोनदों दा जोंनि रायजो राजा बिथांमोना। बे हाइ प्रफाइलनिफ्राय नोङो वाट्सएप मेसेज हरलाय, नोंथाङा रिप्लाइ मोनो नामा? जों जे बिराद खस्थ' खालामनानै देरहा हरो, जोंनि बे काजलगावफ्राव सानैसो MP थानायनाव वाट्सएप मेसेज हरलाय, रिप्लाइ मोनगोन नामा? लोगो हमनो फैलाय, गेटआ खेवना होजागोन नामा? थांलाय हाइ प्रफाइल नेताफोरनाव। दा हाइ प्रफाइल होननायखौनो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा लुबैयाखै। बिथांमोनहा गावखौनो राजा सानबाय, साफा साफा राजा सानबाय। बिनि थाखायनो बे राजाफोरनिफ्राय मुक्त जानो थाखाय दिनै उदां नांगौ होननानै बुंदों। दा बेनि गेजेरावनो बिसोरो भट जाजासिमाव गोबां दोलोफोरा थांनानै रायजो राजाफोरखौहाय माखासे खोथा बुंहैगोन, बुरखायहैगोन। बे समाव नोंथांनि समाजनि माखासे रायजोफोरखौ माबायदि थांखि लानानै थाजानो लुबैदों? रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ, खुनु बुजायनांगौ दरखार गैला। गावनि फिसाजोखौ जे साख्रि होबाय बेखौबो बुजिजोबगौ, हाग्राखौ जे धंस' खालामबाय बेखौबो बुजिजोबगौ। जा जा दङ एलु एला रायजो राजा बिथांमोना बुजिजोबखागौ। बेखौ आरो बुंहैनानै बुजायहैनानै थाखा फैसा होनानै माबा मोनसे उल्थां फाल्थां खालामनो हागोन होननानै जों साना। Thank you.